खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नोंथांमोनखौ बरायबाय। क'क्राझारनि लांसुङाव अखानायसि समाव पुलिसा सानै लाइमोनखौ इनकाउन्टार खालामदों। सानै लाइमोननि गोथै सह'खौ क'क्राझारनि RNB हस्पिटालाव दोननाय जादों। मख'नो गोनांदि पुलिसनि इनकाउन्टाराव जिउ नागारनाय सानै लाइमोनखौ साननैसो सिगां गोदानै दाजानाय ULB हाथियार हमग्रा आफादनि सोद्रोमा होनना सन्देह खालामदों। दिनैनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना जाय गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना गावसोरनि लाबा लाबनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। जों बेखौ मोननानै जोंनि गोसोआ दुखु मोननानै आरो जोङो बड'लेण्ड सोरजिनायनि थांखि लानानै दिनै फिन हाग्रायाव फैफिननाय जाबाय। मख'नो गोनांदि साननैसो सिगां ससियेल मिडियायाव ULB आफाद दानाय आरो हाग्रायाव थांफिननायनि भिडिअ'आ भाइरेल जादोंमोन। गोदानै ULB आफाद दानायनि बाथ्राखौ मोनसे भिडिअ'नि गेजेरजों ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन। मोनसे नङा मोननै मोनथाम एकर्ड जालांबाय। बैयावबो दिनै जोंहा फिन BTC-खौ गादबफिननाय, जोंनि मोनखानाय BTC-खौ गादबनानै जोंनि जा DC पावार बेखौबो गभर्नमेन्टआ लानानै थांबाय आरो जोंनि BTC-नि जा सिगां जोंनि बर' लाइमोनफ्रानो जा इमप्लय मोनोमोन बेफोरखौबो जों दिनै BTC-आव इमप्लय मोननो हानाया गोब्राबसै। पुलिसनि इनकाउन्टाराव जिउ नागारनाय सन्देह खालामजानाय ULB आफादनि सानै सोद्रोमाखौ जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसारि होननानै मोनथि मोनदों। पुलिसआ लोगोसे गंनै पिस्तल आरो ग्रेनेडफोरखौ मोननो हादों होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि BTR गोरोबथानि उनाव बर'फोरनि गेजेराव हाथियार हमग्रा आफाद जोनोम जानाय नंला होनना बयबो रायजो राजाया सानदोंमोन। नाथाय माखासे दाननि सिगां NLFB मुंनि हाथियार हमग्रा आफादा जोनोम जादोंमोन। बबेखानि आथिखालाव NLFB हानजाया हाथियार दोनथ'नायाव फैबाय। दा साननैसो सिगां ULB हाथियार हमग्रा आफादा फिन बर'फोरनि गेजेराव जोनोम मोनफिननायनि बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मिथि मोनदों। मख'नो गोनांदि ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ'नि गेजेरजों ULB हाथियार हमग्रा आफाद दाबाय होननानै फोसावदोंमोन। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।